खुलुमबाय था माजा फैनाय ससियेल मिडिया सोंनो दिनै जों बेलायखि नांगौनि बाय जमाती हदानि उथिगे कायसा प्रेस मिट जों संसालाय दा दङो दिनै जमाती हदानि माजा फैखा जमातीया हदावफोरा बारमोना बिप्र कुमार जमातीया जमाती हदानि उपदेष्टा बारमोना बिचित्र मोहन जमातीया पित्रा माइली पंचायत ताकुनै अनंत महिमा जमातीया प्रहल्लाद मोहन जमातीया ताई जमातीया हदानि ऑडिटर्स प्रेम शशि जमातीया ताई orang niwa बाबागुरी मिशन नि जॉइंट सेक्रेटरी पद्म साधन जमातीया चीफ ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी राम कुमार जमातीया जॉइंट सेक्रेटरी ऑफिस सेक्रेटरी बाबागुरी मिशन बिहारी जमातीया कायचिनि मयानि कर्मकर्ता दंबायो orang niwa दिनै जों ताबक बसनांगौ बेलायखै orang berai hari ini juga kamu dibangun jamaati hoda belai nangkupani betini orang niwa jotoni thaniwa hoda niwa besi message roni bang singa asal lagi tabo gang u beparo saik naunai sini jamaati hoda kera barang barang bipro kumar jamaati as belai ke ham social media takuk song by kok salaimani jorama mani by playa hamjang mong dogu media songno जों जमायता हा होदा ताबक 432 বছর जमायता होदा खाय फाइमानि किन्तु जों जमायतिया हंखा होदा खाखैनो जोंनि जमायता हा होदा साख्लायजाक जमायता होदा 18टा मयाल तैयै कायसा होदा प्रत्येक मयालो पांचाय खरग नै प्रत्येक गामिगो चौधरी खरगसा खान्दल खरग नै चौधरीनि सामं दांनाय सेक्रेटारि अमहायखे जों जमायता हा होदा 30 स्थल चौधरी हयते मयाल पांचाय तै होदा वो होदा अक्रा बनि सामं दांनाय बदल जत होदानि सामं दांनाय तै बाबागुरियानि सामं दांनाय बदल बरक समस्त होदानो नायकानि खाय दंगु होदा अक्रानो सुबासु खायु तै पांचायनि मयालनि कार्यकारी कमिटि बा तांमथा बदल सं मयालनो सामं तांगो पांचाय संनो सुबागो हाखे तंबाय ताबक 432 बोसोर जों ताबक कतालिया आगेबो साख्लायजाक बर्तमान ताकतिरिफ्रा हास्तेबो नुकजाक दंहा किसा अरय परय हमाहाय बा राजनीति खायनाय रक तथा पलिटिकल खायनाय रक बनो साख्लायलायन तैयै जों दिनै आसगलायमानि अर आसगमानि आनि जमायता हा होदानि एबाजार सदस्य बरंगोनां बिचित्र मोहन जमातिया तै अर पित्राकतर मयालनि पांचाय बरंगोनां ताखुगनै अनंत महिमा जमातिया तै मासा पांचाय प्रहलाद जमातिया तै सिनि जमायता हा होदानि रां फैसानि ऑडिटर बरंगोनां प्रेम शशि जमातिया तै बिसिनि जमायता हा होदानि अंगै तांमथा बदलनि आदं प्राय खरग थां खरग ब्रै आसगजाक जतन पाइफ्लेया हामजागमा रगो जों जमायता होदा तरफ थेके सिनि त्रिपुरानि ताक बर्तमान
जे दिन चले तंलायमानि न साख्लायलायनाय हनै दिनै आसगलायजाक जत पार्टी खायनाय तमा बीजेपी तमा कांग्रेस तमा CPM तमा त्रिपुरा मथा तमा IPFT जत ताखुग्रमनो बायफ्लेया हामजाक मंग्रगै कायसा साख्लायमों गणतंत्रनो तैयै शान्तिनो तैयै खायलायबायनि उलांथों हनै ककसां लांकसां बाय साख्लायमों गणतंत्र जे संविधान सुजाक ताबक प्राय 70 बोसोरनि कुसुग प्राय 72 बोसोर तंजाक आगेव अमहाय इंगिया ताबक जे नुकजाक दंखा खरकसानि बदलनोतै खरकसा लामा कासलाय खरकसानि बदलनोतै खरकसा कासय गारि तखरुलाय तै मांगपुलि सगलाय फु तै खरकसा यागु सुलाय फि बरगु मांगपुलि सगलाय फि फु अमो हायके तेबु थामसि कालायगु बनब नासलेलायगु अमो हायके तै हामंग्रि लायखानाय कगो दङ आगे वासारक आगे याफांगो जे कांग्रेस प्रथम राजनीतिनि सिगां रक्त बदला रक्त या खूननि बदला खून या देशनि बाङैसि थै देशनि बाङैसि थंपरै अमहाय हमहायके चिनि ताखुक बुखुग्रब तेबु चिनि बुकुंबारा जमातिया तै देब्रमा जत बुकुंबारा चिनि समाज सोसाइटी दंनाय चिनि समाज खाय दंनाय दंना तेबु मा साख्लाय गो ककसां लांकसां तैलायै जों मनुष्य जन्म जतनिसे श्रेष्ठ जीब गोनां जन्मनानै तो गोबांमा पशु प्रकृतिको दंग मोसा मायं गोबांमा चिनि मनुष्य अंगे मतायनि अंश माय फैजाक देवनि अंश जों मताय हिनुफासि महादेव हन्दि दुर्गा हन्दि जत जों मताय हिनुकमनि थं मनुष्यनि हाय गाया जों मनुष्य जन्म फैखे 30 बोसोर 35 बोसोर बयस अंखेसि गृष्टि खायसानि बा व्यवसाय खायानि नों पलिटिकल खायांगैबो आफ्रोसि उपयुक्त उइनाय 35 बोसोरनि तै बोसोर गोदो गोथां दंगै जेकुनु पलिटिकल खायमानायबा गृष्टि खायमानायबा व्यवसाय खायमानायबा दिन बांयासा जों 35 बोसोरनि परे तै बोसोर थांनाय बोसोर तंलायनाय उसरासा दं थाङनि ग जों बुलाय खरकसन तै तकथालाय बनि दल हलाय एमनै तै हामंग्रि खाखानाय जत राजनीति खायनाय बदरावनो आं जतनो कयै साख्लायबायो जत जानि जा अधिकार गणतंत्र जानि जा बुर थायनो रयनाय रयदि जानि जा तांथायनो तांलायजादि ककसां लांकसां दूसरा दूसरी इंलाया एमनै ताखु कैसा जानि हांजामनो जा खायो जानि मुसुकमानो जा पार्टी खायो हाके खायलायबाय जदि तै अमहाय जे बुलाय तौलाय गारि तखरुलाय लामा कासलाय बहायरावनो मथागानि खायबाय जादि हनै साख्लायजागो जमातिया हा हदा तरफ थेके ब तै थामसि इंखा कुनु जागा हामानि गरै जले लायमोन इंखा हामानि गरै जले लायमोन थामसि फायलिमोन इंखे ब तैबो नष्ट दिगि मानसि थांनाय नष्ट दिगि मानसि थांनाय खरकसानो तै खरकसा फिरावनाय इंखे ब तै थाग मंगरै खाखासिनाय अबश्य जारा काहाकुक तांनाय काहाकुक बरौनो लगे गोबां मानाय जारा हायाकुक तांनाय सापुत कम नाय ब अबश्य उल जानि बाय जानो सिजागनाय सोरबाबा सामो काहा तां सोरबानि दल बां ब जनगण राय रगु बनो जुर जुलुम खाय बुलाय तौलाय इंलायागै चिनि जमायता हादा पारा खाय तंनाय चौधरी रौनो 18 मयानि 36 जन पंचायत तै 321 ता चौधरीनि
जे सामुं तांनाय लोकोनि सामुं तांबोदां खादल सं मया मयानि जत पासानि लगे सुबाय तांमो थासं बरावनो जत सराय खनाय ताबक तो बेसिरबाग सराय रावनो राजनीति खायथानि लगे हिनाय गोबां जोंनि नुगमनि जैबनो जत मयालनि आं जोंनि जमिता हा हदानि अंगैबो मयाल संनो साख्लायजागो ताई पारा पारानि चौधरी रुनो थुनै अरस जों सालायमा बायपाया पारा पारानि चौधरी रुनो थुनै आसक लायै कक सालायै जत साख्लायलायदि जत चौधरी पारानि चौधरी हिंखे पारानि राजा बनि कक मानानाय जों जमायता हा हदा साख्लायजागो दङ जत पार्टी कांग्रेस बीजेपी त्रिपुरा मा थाफांथों जे फांथों जोंनि जमायता हा हदागो जों रायदा सुइजाग दङ पारागो गासै मिथिं खायामसासि चौधरीनि अनुमति नायै चौधरी सिनि गामि खायफैदिका हंगेसि मा खायनाय चौधरी अनुमति रही हंके पारा बिसिङावसासि राजनीति खायनाय र मिथिं मा आसगिया अमो हायके जों जमायता हा हदा साख्लायलायजाग वालाया हंपासि बनि पार्टी बाय बनि पार्टी हाय वालायलायै गथना थांजाग जों नौ फैजाग आनि गामि रावसो लाय थांजाग बा बनि पताका बस लाहाफो बनि पताका बस हकसाय लाहाफो अमो हायके तै हालायमानि क्रिका शांति क्रि लेखा एकदम हाय बनब जलेगो बनब जलेगो बनब यागो सुफिगो बनब सुफिगो हाय बनब सुफिगो तै थागलायमोन सिक्रि खाके बहायनो मोथागजाग जों जानिजा मुसलमान थाङै बुरैदि जमायता हा हदा जे कुनु पद दंखे राजनीति खायथानि बदलसासि मिसिरावसासि माथांया चिनि जमायता हा हदानि रायदा हंके चौधरी हइते खादल चौधरीनि सामुं तांनाय चौधरीनि पारानि सेक्रेटारि तै मयाल पांचायतनि लगे सामुं तांनाय मयालनि सेक्रेटारि तै कार्यकारी केसियार तेसियार समस्त जे जमायतानि जे पद गोनां जमायता हदानि जे पद दंना हिंकेसि राजनीतिनि कुनु मिसिल मिथिं माहाया एकमात्र बु रमदिनो थाङै बुट केन्द्रआव बु रयमानाय सुखसि जमायता हा हदा ताबो जे जमायतानि बिसिङाव याफा लाय दंखा लाय कुफा दंखा हंके बो काजे काजेनो बो पारानि बरक बायनो जे पारानि चौधरी बायनो रिंजागनाय फोरोंजागनाय साजागनाय अमो हायके बो बु लामा थांमा फानो फिरावगै आसगै मा हानाय आसा खालायो जों जत्त चिनि जमायता हा हदानि बेसारक गावबो नाजानाय नागैबो फायो हाय आं गावखौ सारो दैबा दांसानि जों जमायता हा हदा हंके जत्त पार्टीनो ताबक मोथागलायजासिदि होनो गारि कासमारो अमहाय मांफ्लि सावलाय मारोनो जे माने थांहा जे लाय माने लाय थांहा ताबक फानो बिसकांगो ताबक साइटा विधानसभा सि उपनिर्वाचन बसि आसो दंफ्लाजाग बिसकां बसर 2023 विधानसभा बिसकां संमारिगोबा इंगाबा हर सिंलायसिने तै तंलाया हालायलिया ब्रै जिराय समग्र तांलाय तैलाय सिनि तैमंसा उन्नत दिगिब्ले फायलिया नष्ट अंलायमनि मांसि लामा फायसिनाय फायदि जत्त राजनीति खायनाय बदर न जमायता हा हदा तैयै गोसां गोसां थामिसि तैलायगै जानि मुसुकमानि न पार्टी खायै दंलायजादि जनगण राय रनाय जे पास अंनाय बा अंनाय ब जनगण राय रनाय जत्तनो खाकसां साख्लायमों जत्तनो हामबाय रगै दिनै आं जमायता हा हदानि अंगै शांति दंलायबायानो जत्तनो साख्लायो गोसोक सावैनो दिनै आं मिडिया रंनि थानि मेसेज बा कावकसारमों गोसोक सागै जत्तनो हामबाय।
বাবাগিরি মিশননি যিনি কর্মকর্তারাও যত্ন তিনি আনি ব্যক্তিগত তরফ থেকে এবং জনতা হাওড়ানি তরফ থেকে হামবাই রই তাইবো কক্সার ও তারা সফैजानाय जोंनि ससियेल मिडिया তাই খানায় দंनाय যত্ন जोंनि जमाता हावड़ानि তরফ থেকে थेनानि बाङै शान्ति सम्प्रीति no गाहाम खेतिसाय दंनायनि बाङै आह्वान नारगै कौकी सासे साफायनो जोंनि हावड़ाफ्रा 20 सालहा जों सबसे वानामानिंखे जड़ित समाज ओंखारखो शान्ति सम्प्रीति दे नष्ट होनानै बनो जोंनि मूल मथबनो जों शान्ति सम्प्रीति बिनष्टनो जों नायथ'गजागिया बनो जों मोजांजागिया थांनाय बिसिरावबो जोंनि हावड़ानि तरफ जतन सायमोनो एमन একটা जड़ित समाज याप्रि मानाखा যারা শান্তি সম্প্রীতি বিনষ্ট খাইনায় আব কোনো রকম সমাজনি উন্নতি নিয়ে মাওয়া ফাইয়া বা উন্নতিনি লামাও কাসং ফাইয়ে মানে শিক্ষা দীক্ষা সম্পূর্ণ দিক থেকে বনা নষ্ট খাই হানি বাঙাইনো জমিদার সমাজ আবনা ঘৃণা খাই যতন সাইমানো লাই थांनाय बिसिरावबो বিশেষকৈ 2000 सालरावबो सारा त्रिपुरा राज्योआव आकालहा उग्रपन्थी जोंनि सुदु जमाता समाजाव गायसाया जोंनि 19टा जातिनि बिसिङाव दायबो सारा भारत त्रिपुरानि जोंनि वाइसा उन्दै सिका उन्दै थुंफ्रायनि अमावनो आकालला हायबिनो जोंनि उन्नति कमाला शिक्षा कमाला हानिबाङै बनो जमाता समाज आगेबो जों बनो नायथ'गजागिया नायसिरागो बनो একটা प्रमाण दला बर्तमान सरकार प्रशासन बाय सालायमा बिसिंति राज्य सरकार बादे जोंनि केन्द्र सरकारनि प्रशासन जारा दंनाय बरक बाय सालायमा बिसिंति आवनो दमन खालामनायनि सम्भब नङा हानिबाङै ताव बोसों जोंनि समाज बनो नायो शान्तिनो नायो যারা যে কোনো দফানি ভাঙথों যে কোনো জাতিनि ভাঙथों যদি শান্তি ভঙ্গ খায়नि बाङै এলাকাও ओरैबोरै नांनाय दंखांखो बनि बिरुद्धे जों कठोरभाবে तावबो जों लड़ायखायनाय बनो जोंनि प्रतिज्ञाबद्ध जों दिनैनि सालायमा बिसिंथि साख्लायमानि बिसिंथि जों साख्लायजायो जोंनि যুবক যারা ইয়ং গ্রুপ বরংখা जोंनि জাতিनि भबिष्यत देशनि भबिष्यत समाजनि भबिष्यत आबारावनो बाक्सा बुक्सु चुक्लिरावै अमायके ओरैबोरै फोनां दङ नुगजाग हानिबाङै जों साख्लायो जोंनि समाज बनि बाङै जों याप्रि क्राक नायबो दङ थैनांगौ नानाय आबानो जों কোনো রকম बर्दास्त खाया बंखा जोंनि समाज काजै दा बुसखांगो तब उपनिर्वाचन चाइटा बनि परे 2023 सारा त्रिपुरा राज्योआव 60टा विधानसभा केन्द्रआव इलेक्शन होनाय वो इलेक्शन बिसिंथि যারা যারা রাজনীতিখানিরাও নিজেनि दलनो फुवारना बाङै बुथ दखल खायनि बाङै বিভিন্ন কক कायसानो कायसा हाया हय तांखौ बुथ आदाय खायनाय आबो जोंनि मो नुगजाग दं किन्तु आबो ठीक गैया जोंनि गुबैनि बिसिंथिनो निनि रीति नीति निनि नियम कानुन जानजात दङ आबोनो प्रचार खायमनि बिसिंथिनो जनगणनो अमुखलायखे जाओ किन्तु हाया तावनि जुग नुगजाग मानिखो जोर जबरदस्ती खाय जाखैफोनो आदाय खायनाय अमाय किन्तु ठीक गैया बनि बाङै जमाता समाज बनो गिना खायो नायथ'गिया हिं साख्लायो अमखा मासा हाया जाते हाय इंयाना दै आबारनो जों ट्रेन कयमोन ताबाव लोक যেখানে जोंनि जमाता समाजाव गायसाया বিভিন্ন दफाव हाय दङ थुंफ्राय दफावनो जाते हाय इंयाना दै अमायके जों दा साख्लायो जोंनि
जमायता समाज का शांति कामी शांति प्रिय जों कवि বিশ্বাসী केर कथार कवि नती जों जमायता समाज ताबो खायदों थिनां तैसिनसिनि हावदा अग्रा सालांखा जायसो 32 বছর তাবো जोंनि जमायता समाज ब जायसो 32 या बनि सिगांबो जों जमायता समाज दङ तमांखे अलिखितभावे आपलो चलै फैयो हाजार हाजार बছর जोंनि जमायता समाज हाखिनि खायफो जोंनि शांति सम्प्रीति अर्थात बयनिख्रुइ नायसोलायो बोखा हान्जा खागाया जों बोखाखौ फुरबाय कबिनो दै जों मताय गदर बाबा गयाना बुसकां संगयनो जोंनि समाज गठन हानिबाङै जोंनि आध्यात्मिक বিশ্বাস मताय आतायनो दैनो जों समाज गठन खायो हायबेनो जों शांति सम्प्रीति एवं गुबै बंखा जमायता समाजनि दायदा जे कोनो दफानि फांथों जे कोनो एकटा जातिनि फांथों शांति सम्प्रीतिनि थाने आघात खाई बनो नष्ट खायनाय बनो जमायता समाज हाय आंथ यागायनि बने कठोरनो जों दमन खायनि ताकसा प्रतिका बद्ध समायदांजाक आबनो जों नाया जेकुनु गभर्नमेंट फायथों सरकार का प्रशासन दौफा सरकार का जत्तनि सरकार जनगण उन्नति खानि बाङै ब समायदांजाक हानि बाङै जमायता समाज जेकुनु सरकार फायथों ओ सरकार बाय थासा खायो सरकार बाय गथाजाक अर्थात प्रशासन बाय जों गदालै जोंनि हायानो जों दमन खायनाय बंखा जोंनि समायदां माने दांजाक बनो जों कोनो समय बरस एमन समायाव जों गदनां थाङा जोंनि जमायता बोसारक मताय गदर बाबा गरनो खावगै 1984-85 सालाव जोंनि जमायता समाज जत्तनो नाव खरक साख्लाय आबगै 6 जन 12 जन पर्यन्त जों खबर खालाया फै पैला जों ताफोर गर्वखौ सैमोन जोंनि मताय गदर बाबा गरिया कबिनो বিশ্বাসী जोंबो कबिनो दै दङ हानि बाङै कोनो जमातिया बने शास्ति मांहा महाय रेकर्ड ताफोर करै कोनो नजर करै उ मथा उ दफांखा जमायता हानि बाङै बुसकांगो विभिन्न दल खायदि जों माना खाया जेहेतु गणतंत्र जोंबो गणतंत्र 1949 साल থেকে जों अन्तर्भुक्त दङ भारतबर्ष गणतंत्रनि বিশ্বাসী गणतंत्र दै दङ ओ गणतंत्रनि रायदा बनो मानैनो जत्तनि चलायनो ओंथों गणतंत्र बिसिङाव बब दं आबनि बायरे किसाफा ओंखांखो जों जमायता समाज जों याकाया तैसिनसिनि अक्र सालांखा जोंनि कैसा समाजनि कैसा साख्लायमों एवं आइन खाजाक दङ जोंनि जमायता समाज कास्टमारि ल जों माना मोताबेक जोंनि प्रतिटी पाराव जोंनि अर्थ उपनिर्वाचन इया थिकनो जोंनि जमायता एलाका बिसिङाव इया आफानो जत्तनि बाङैसिम बासा जायो শুধু উপনির্বাচন ইয়া তাক থিনাंनि 2023 যখন নাই আফর বহাयनो প্রতিটি পাড়াও নির্বাচন সারাফাসি যে কোনো দল যে কোনো পার্টিनि बदल मिटिं खायनिंखो चौधरीनि कनसेन्स नाङो चौधरीनो सिंग्यासा माखाया बंखो जोंनि समाजनि दायदा যদি কোনো কারণে जोंले राजनि बदल से जोंसे कतरको जमायता समाज बा किसासे और जों बरनि तानि कोन अब बरनि अनुमति नांनाय हाइ वासो गांखे बगिनतो अन्नाय जोंनि आइनिक मो अन्नाय हानि मागि बबो जातिता हमबाय जातो थांनाय बिधानसभा निर्वाचन दङ बाक्सा दल मानिया दङ बिदि उ मानायाराव बरौ जाते बुस्थां दिनो हाइ इंगेना बनो शान्तिनि एकटा प्रतीक जों तानि हाइ माहा जोंनि चौधरीनि कनसेन्स नाया आंख्लाय और ता 14टा दल दङैमोन 7टा दल दङमोन 10टा दल दङमोन बर' कोनो जगाजग करै जत थां बाक्सा मिटिं होयोमोन नाका 10टा दल যদি একই জায়গায় মিটিং আংখা নিশ্চয়ই গন্ডগোল সৃষ্টি নাই শৃঙ্খলা ভঙ্গ নাই বড় না হলো নিচে নিজ জমায়তা সমাজ
যদি পাড়াও যে কোনো পাড়াও বনে এরিয়াও মিটিং খাইनायखौ चौधरीनि कनसेन्स नांगौ जोंनि चौधरीनिखा खायसे दुवारि बिसिं खबजा उ दुवारियाव जे नाय बो चौधरीनि कनसेन्स नांगौ बखौ जोंनि आइन बेखौ उ आइननो जमायता दफा इंयाफानो नाफे जानाय नाबायजादि नानि बाता बंखा जोंनि सागै नानि बाङै যদি अमायखे बेतिक्रमनु कामखे बनो जों याकाय या बनो जे खायनि बाता जोंनि आइनो दङ जों खायनि प्रतिबद्ध दङ बंखा जोंनि साग्लायमोन नानि बाङै जत्त जोंनि बसा जोंनि त्रिपुरा जोंनि अमैया जमायता समासिया जोंनि पाहाड़िया वाजि सिका जत पार्टी दंनाय जाते बनो किसा माने ओंखामखौ जोंनि शृंखलाव फायो हानि मङै जों बरन लायो जोंनि शान्ति प्रियनि समाज शान्तिनि प्रतीक कविनि प्रतीक जमायता समाज बन जाते बंग उन्नति जत्तनो जोंनि मिडिया ससियेल मिडियानि पक्ष अङै दिनै प्रेस मिट থেকে जत्तनो जोंनि साख्लायमोन बा गबकमोन उ आवेदन नारगो नि गावखौ सामनो बायजाखा जत्तनो